खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ जोंनि बड' कार्टन केएसबी चेनेलाव बरायनाय जाबाय। आरो नोंथांमोना जोंनि बड' कार्टन चेनेलखौ नायनो इन्टारेस्टिं मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामना हो। लोगोसे आंबो बुंगोनब्रा, गोदान नटिफिकेसन नोंसोरनाव सहैनायनि थाखाय साबस्क्राइबबो खालामना हो आरो बेल बुटनखौबो थुनानै होदो। गोजोन्थों। बांथुब, मानो बांथुब जागासिनोहाय? आंहा दा इमोसनेल अत्याचार जागासिनो। मानो? बिथिं जिरायफैनो हाया नोंसोरा? गावहा जिरायनोनो थिनाखैबा थुनलायलायनांगौआलाय नोंसोरखौनो। बिराद बरायजानो लुगैयो सालाफ्रा। दे खोन्थाद' मानि टेनसन? स्कलारशिपनि दुखु जासोदोंहाय आंहा। रिजेक्ट जानायनि दसेनो प्रसेसिं, दसेनो माबा रिजेक्ट मा जाबाय थागोनथाय। आंहाथ' मा बायगोन मा बाया सानखाजोब्बायमोन। आं ड्रेसफोरानो मोजां गैला आंहा। बिमा बिफानावलाय बेसेबां बिबाय थानो। आंहालाय स्कलारशिप मोनबाला आरामसे बायगोन सानदोंमोन। गैया, फेलें खालामजोब्बाय सिमांखौनो। आंहाबोसो ड्रेसफ्रानो सिला सिथा जाजोब्बाय। बायथारनोसो सानदोंमोन आंबो। आंना माबा मबाइलानो हें जाजोबोहाय। नायबाला माबा थुला थुसि सोरनावबा सिन्था कल थांलायलाङो। बायनोसो सानदोंमोन आङो, फैसा हाबबानो। होआबा होस्रानाङाहाय। माखौसो देखायथिब्रबलाबायसोयोथाय। सिमां सुजुहोजोब्बायमोन जोंखौ। माबा दसेनो प्रसेसिं, दसेनो रिजेक्ट। नायसोहाय। बिदि रिजेक्ट जाब्लाबो उनाव हाबगोन होननाय खोनादों आं। नंगौसोना नङासोथाय? नै हाबलाबगोन बहाबा। हाबखायालै एफा बुरजा फैसा सोरनोलाय होनोखाय। थिग गैया दै, आंथाय हाबगोन बायसाबो मोनदों। कर'ना जानानै दुखिया जाजोबदों नालाय पेरेन्टसफ्रा। हाबनोबो हानाय, अननानै होनोबो हागौ माबाफ्रा मा होनगोनलाय सरकारिफ्रा। सरकार। आंना मबाइला हेंलो, माला हाबगोन आं नांथारसिगौमोन। हाबनाय मोनबा आयै इसोरलाय। आंहाथ' खानायाबो माबा स्ट्रेट खालामनो मोनैया गेंग्रा गेंग्रि ओंखारबाय। सानदोंमोन स्कलारशिप मोननायजों खानायबो स्ट्रेट खालामगोन, ओमफ्राय आरो फेन्सि बाजारावहाय गांनैसो ड्रेस लायखावनोसै होननानै सानदोंमोन आं। आंबो सानदोंमोन फेन्सियाव थांगोन होननानै। ओमफ्राय आरो लोगोसे बिराद गोबाव जाबायहाय गुवाहाटिनि KFCफोराव मोनजायैया। बिराद बार्गार माबा माबि जानो लुगैथारसोबायहाय आङो। थै नोंनालाय जानायल'। नों फैसा जास्लायस्लाय ड्रेसखौनो खैथाबा बायना लागोनहाय आं। आरो मेकआप प्रडाक्टसफोरखौबो खैथाबा मोनबावगोनसो। बे KFCफोराव थांनानै नों थावजेन दरखारनाखैहाय गारनो। जालायबाय आंनि जानायनिबोथ' जावखागोन आरो बिसोरो। नङाबा खाथियाव जाग्रा लाबबानो मोसा बारनाय फैसा बारसोमगोन बिसोरो। आंहासो मोनजास्लाबबावा। मिनिदों माखोबा सारिफोर। जायखिजाया हाबनाय मोनबा मोजां जागौमोनहाय। जायखिजाया आंथ' खमबाबो हाबगोन बायसा मोनदों। गोबाव लाखायो नालाय हाबनो। हाबगोनखौथ' बुंनोनो नाङा। सोरनाबा 56,000, 46,000, 23,000 सिन्था खोनानै लांदोंहाय। आयु, एफा बुरजा देखायथारदों। होथारगोन ना एफा बुरजा फैसा? होबाथ' मोजाङानो। बयहाबो हेल्प जागोन एसेबाबो। दाथ' एसे खस्थ' जाना दं होननानै बुंजायोना। स्पेसियेलि गैयिफोरनि थाखाय बिराद इम्परटेन्ट जाना दं आरो दायो। ओंलै जोबोद खस्थ' जाना दङ गैयिफोरा। कर'ना जानानै आरो दै लोमनानै आरो बायदि खैफोद आफोद जानानै जोबोद खस्थ' जानानै दंथारो। जोंहा ड्रेस बायनायनिसो हारला जादों। सानानै नायलाय गैयिफोरा बेसे खस्थ' जाना दं। मोजांसो मोनजादोंना, थानोसो मोजां मोनदोंना, बेसे खस्थ' जाना दङ जोंहा। गाननाय जोमनायखौल' हारला जाबाय थायो। औथ' आरो जायखिजाया हाबनाय मोनबा बयनिबो थाखाय मोजां जागौमोन आरो। हाबगोन दे हाबगोन, सिन्था खालामनो नांला। जायखिजाया बुरजा होआब्लाबो एसेबाबोथ' होगोन ना। खम हाबबाबो जथेस्थ'हाय आंनि थाखाय। गांनैसो गस्ला मोनबानो जाबाय आरो गासैनिबो थाखायथ' हेल्प जागोन ना बेखायनो। आरो बांथुब, नोंहा खैबार मबाइल गाज्रि जायो। मोजाङै केयार खालामदो। माबा दैयावल' खोलैबाय थागोन, सेल्फि लालाय खोलैलाय, माबा हाब्रु बारियावनो खोलैना लागोन। मोजाङै लाखादोसो एबारनिफ्राय। बेसोरथो मोनबाय थानो नोंलाय खैथा। गाज्रि खालामना लानानै बांथुब जाबाय थागोन आरो बियो साला। बैसागोनि जौरोसि फाग्लिलै बियो, बेखायनो आखाइया मावलाबायो बिना। जालायबाय बिसोरनालाय। बयनिसिमबो बांद्राय खालाव खासाव जाबाय थानो नाङा। जोंनि भिडिअफोरखौ जाय फरायगिरि नोंथांमोना नायदों, नोंसोरो बांद्राय स्कलारशिपनि टेनसन लानो नाङा। हाबनाया हाबखागोन, हाबबानो खमबाबो। ओमफ्राय मोजाङै फराय दे। खमबाबो हाबनो हागौ, गोबाव लाखायो हाबनाया। बेखायनो नोंथांमोना बांद्राय टेनसन लाबाय थानो नाङा। मोजाङै फराय। थेंक इउ। हाबथारगोन होननानैबो बुङाखै जोङो, हाबनो हागौ होननासो बुंदो दै। थिग गैया। थेंक इउ फर वाचिं।